नै बेसोरा बे गथ' सानैयाव थाव बाथाव आंनिनो बिजावजालिनि फिसाजो सानैबो बिमाया गारनानै खारबाय आरोना गुबुन हौवा लाहैबाय। दा ओरैबायदि दुखुनांथाव बुंनांगोन गथ' सानै गोनां मोननो गथ' सानै गोनांबा बिमाया खारफालांबायनो गुबुनजों माने बे गथ' सानै आलाय सिलाय बिफायाबोथ' बहा थायो बुजि मोनला ओमफ्राय बेखौ बे गथ' सानैखौ आलाय सिलाय नुनानै गावनि बिमादैयासो फेदेरगासिनो आरोना दा गाबलाय खुबलाय गथ' सानैया मा खालामना थागोन मा मागोन बिमानैया नुनानै आलाय सिलाय नुनानै बेखौ लांनानै फेदेरगासिनो दा ओरैबायदि दुखुनांथाव बुंनांगोन माने बिमाफोरा गथ' गोरलै गोरलैखौ गारनानै खारगासिनो दानि जुगाव 5 इयार्स दा बे गथ'आबोथ' सासेया गिदिरा 5 इयार्स जागोन बायदि मोनदों आं 5-6 इयार्ससो ओमफ्राय उन्दैयाथ' मा बुंबावनो दा 2 बोसोरसो जागोन बायदि मोनदों आङो ना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम ओरैबायदि दानि बिमा बिफाफोरा गारना खारगासिनो जोंनि गथ' गथाय उन्दै उन्दै लाइमोन फिसा फिसा गथ'फोरखौनो दायो दुखुनांथाव बुंनांगोन नैबे भिडिअखौ नोंथांमोना साननो नाङा जे बियो एमजेनिल' जागोन होननानै दा ब्रादार एमजेनियाबोथ' माबा बेखौनो लाना फैबाय आङो नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों माने गारलायनाय माबानाय बेखौ बुंबाय थादों दा बेफोरो न'खरनि पार्सनेल खोथा बेखौ भिडिअ बानायाबाबो जेबो लस गैयामोन माने भिडिअबो बानाय जायामोन आरोना अब्लाबो आङो लाना फैनाय जाबाय बियो एमजेनिल' नङा भिडिअआ गोबां खारनाय मानसिफोरनि जागोन गथ' गारना खारनाय हौवा हिन्जाव गारना खारनाय डाइभर्स खालामनाय बेफोरनि जागोन आरोना दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन दायो नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना ला बे मादैनि क्लिपखौ एसे होग्रोनो सानदों गथ' गारना खारनायनि माया मोनथिखायो गथ' गारना खारनाय हौवा हिन्जाव गारना खारनाय डाइभर्स खालामनाय बैफोरबायदि जालांगासिनो आरोना दा जोबोद दुखुनांथाव बुंनांगोन जोंहा दा बे गथ' सानैनि बिमायाबो गुबुनजों खारदोंनो दा बिफायाबो बहा दोङो बेखौथ' मोनथिना मोनला बेखौ बिमादैयासो फिसिदो जाहैबाय दा बिदिनो देरबाय आरोना गथ'फोरा नुबा दुखुसो मोनलायलाङो जोङो आङो ब्लार खालामना होबाय गथ'फोरनि लाइफनि बागै बेफोरबायदि मोखां देखायजाया बिमाफोरा जुदि फैदोंमोनबा न'खराव फैबायबा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर आरो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला दासिमबो फैयाखैबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय बबे गामिनिमोन दा बेखौ शेयार खालामनो थिननायलाय शेयार खालामनाय जाबाय दा नोंथांमोना नुखादो थाम्बनेलाव बिथां एमजेनि बागै दा एमजेखौथ' आङो जेबो बुंनो गोसो गैया गावनि न'खराव सोरबा माबा जायो नांलाय खमलाय बेखौथ' भिडिअ लाबोनाया मोजां नङा बेनिखायनो आं एमजेनि थाखाय जेबो बुङा बे भिडिअआ जास्ट आङो सोरबा डाइभर्स जानाय सोरबा गारलायनाय बेनिखायसो लाना फैनाय जादों दा बियो एमजेनि जेबो भिडिअ नङा दै माने गाज्रि रायनाय मावनाय सोरखौबा जावनाय बेफोरबायदि भिडिअ नङा नोंथांमोना बुजिखायो दा एमजेनियाबो बेफोरबायदिनो आरोना दा न'खराव बेखौ लानानै गोबां मानसिया माने मिनिदोंबो जानांगौ सोरबा दुखु मोनदों जानांगौ न'खराव हौवा हिन्जावनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाया जाखायो दा बेखौ सोरबा मिनिदोंबा बियो गावनिनो गोरोन्थि साननांगोन न'खरनि पार्सनेल लाइफखौ लानानै सोरखौबा मिनिनाया गाज्रि नङा नोंनि न'खरावबो सानसे समाव जानो हागौ बेफोरबायदि जाथाया बेफोरबायदि मोनसे आरोना दा बेनिनो बागै आङो बै गथ' गारना खारनायफोरनि बागै भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय था जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन गिबियावनो गासैखौबो फिन खेब बरायहरनाय जाबाय जोङो मादैनि भिडिअखौ नायग्रोनोसै मोनसे क्लिप होदों मादैया माने बे गथ'नि बिमाया सोरमोन गारना खारनायमोन दा जों फार्स्टआव नायग्रोनोसै
अब्ला बेनोमोन आरोना क्लिपआ एसे ससेल' ओमफ्रायो मैयाबो आं मोनसे नै दानि बावैसो आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना शेयार खालामनानै सासे हौवा मानसिया गाबै गाबै गावनि हिन्जावखौ नागिरनाय दा बेबो ओरैबायदि आरोना गथ' दंमोननो 5 इयार्सनि ओमफ्रायो दा गाबै गाबै नागिरफिनदों दा जाय फैदोंमोनब्लाबो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो अबावबाफोर नुदोंबाबो कमेन्ट खालामना बुंहरदो ओरैबायदि गाबदों हौवा हिन्जावनि जेबो सिन गैला आरोना आजिखालिनि जुगाव हौवायाबो गारना खारो हिन्जावाबो गारना खारो दा बेफोरबायदि गथ'खौ लानानै मा सानखो हौवा हिन्जाव अनलायाबाबो गथ'फोरखौ अनलायनांगौलै ना बिमाफोरा गथ'नि मोखांखौ नायनानै एसे माबा खालामनांगौ हौवा हिन्जाव नांलायबाबो बेफोरबायदि गथ' गथायखौ गारना दोननाया मोजां नङा आरोना मानो जुलि जानानै जे गथ'खौ बेफोरबायदि गारना खारनांगौ माबानांगौ बेफोरो साननो गोनां बाथ्रा दा बेनोसै ओमफ्रायो एमजेफोरनि बागैथ' आं जेबो बुङा ब्रादारनि बागै दा बेफोर जाखायो न'खराव सोरबा नांलाय खमलायनि लोगोआव बुंनांगौ जेबो खोथा गैया न'खराव माबा मोनसे भेजाला जाखायो संसार जाबालाय माने जुलि जानाय उनाव गासैबो बुजिखायो न'खर दानाया बोरै सालायनांगौ बैफोरनो आरोना दिनैनि आपडेटआ बेनो जास्ट नर्मेल जाबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय